खुलुमबाय, आं कमलि ब्रह्म, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 2 फेब्रुवारि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड वेटलेन्ड्स डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 2 फेब्रुवारियाव फालिनाय जायो। बेखौ गिबि खेब 1997 मायथाइयाव फालिनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल रिभार डे आरो आर एवारनेस डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथाइनि अनगायैबो yoga classes, basic computer education, English speaking skill, maths and science projecting, highly experienced faculty आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288, 6000489621, 9101008849 call खालामनानै सुलाद लानो हागोन।